आंनि दानस्रां ब्लग इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बावबाय जाहाथे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम जाहाथे आरो शेयार खालाम आंनि गोरोंनाय भिडिअ नोंथांमोना मोनबाय थादों लोगोसेनो दिनै मोनसे थांनो नागिरदों बे जायगाया जाबाय गगामुग स्टेशनाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायब्लानो जाबाय माबायदि जायगाफ्रा बिदिब्ला जों थांदि आं रुम थायो लोगोफोर आङो गगामुगाव रुम थायो आंनि मेन न'आ माने दिकेजुलियावसो नालाय आं माने याव रुम थायो इसिबां बेकग्राउन्डफ्राबो थिग नङा नालाय जेसेबां क्वालिटिफोरबो गैया नालाय ओंखायनो आं बेखिनिखौनो आं बुंनाय जादों बिदिब्ला जोङो थांनो ओंखारबाय guys, दा जोङो थांगासिनो स्टेशन गगामुग स्टेशन हाय लोगोफोर Hai logofoer, anda station fly nih zakia bine logofoer. Zobat guar nih bisa bay, Gogамug station logofoer जोंना थांगासिनो. Hai logofoer, nih station sampai bine stationa. Dikia julis nama, oh pada Gogамug sih. Anak sana dikia julis Gogамug sih. Nah logofoer bisa kia. जोबोद मोजां आरो मोजांसिनखा माने जायगायाबो नै दायो आरो मोनसे खोथा सायामाया सिमाङाव जे बै एकट्रिसा माबा एक्टरा लोगो मोनफैदोंमोन जे एक्ट्रिसखौ अबेमोनलाय दंफाङा अबेमोनलाय नै नै बे दंफाङावनो गाखोदों सायामाया सिमाङाव जे एक्ट्रिसा माने लोगो मोनफैदोंमोन ना एक्टरा नै नंगौ डेन्जार खाबियो माबा दंफां गाखोनायाव फाग्लाथार दंफाङा नैबेनो लोगोफोर नैबेनो सायामाया सिमाङाव जे एक्ट्रिसा लोगो मोनफैनाय दंफाङा बेनो दा आं लोगोफोर दं नै इसोर आं लोगोफोर नै हाय लोगो हाय मोनसे फैदो नों दंफांखौ गाखोना मा मोनखो ओमफ्रायो हाय लोगोफोर दायो जों बेरायगासिनो स्टेशनाव बे स्टेशना जायगाया मोजां आरोना जों सानै ओमफ्राय लोगो सासे स्टेशना ini Gogамug जायगायाथ' जोबोद मोजां आरो मोजाङानो स्टेशना दा रावबो मानसि गैया नालाय ओंखायनो इसिबां मोजां जाथ'वाखै
दा इसिबां मोजां नंथ'आ स्टेसना खाथियानो बैयाव नों गाखोना जायगालाय मोजाङानो जोबोद मोजां बै गय बागाननि गोजा सान्दुङा जोबोद गोसाथारलै जायगालाय मोजाङानो एसे मोजां जायगाफ्रालाय दा राव मानसि गैयैखाय नैबे माइ बागान माने माइ बारि मोजां जायगायालाय माने हाब्रु जायगालाय हाब्रु लोगोफोराव थाबायनानै लानो दा बायदि मास पाइसे न हा बिदि आइसि नाखि हा मास lagi sapi ya itu no mas acha nenek ya bini bitana teman-teman ada lagi ya ada gua di ini video selesai ada nih